बे 22थि जि खुंनाय देग्लायनि आरो बे दिनै जोबथा फाइनाल गेम चिरां दुवार एफसि आरो लोगोसे समेर शिलंनि मोननै हानजाया दासिम गेलेबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि दख'रा आरो स्पर्ट्स एस'सिएशननि जि मोनसे माने गिदिर मोनसे जि इनिशिएटिभ आरो लं 26 इयार्सनि जि मोनसे मुंख्लंफोरनि फारसे बिथांमोननि जि आत्म बलिदान आरो बिथांमोननि जिखिनि बाउसोमनाय बेखौ अराय बर' माहारियाव बिथांमोना हारिनि थामोनथा रैखाथि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय जि मोनसे सेक्रिफाइस खालामदोंमोन बेखौ जुगामि खालामनाय आरो अराय बिथांमोननि कन्ट्रिबिउसनखौ समाजाव गोसारहोनाय बे मोनसे जोंनि महद उद्देश्य। आरो डिमाकुसि दख'राया बे जि माने गेलान्स गल्ड काप बेखौ खुंनायनि गेजेरजों मुंख्लंफोरनि जि बेसेन बेखौ हारि आरो समाजाव बेसेबांबा मोनसे लेभेलाव दिनै लानानै थांबाय, जायनि थाखाय नैबे गेलान्स गल्ड कापआ नर्थ इस्ट आसाम आरो बड'लेण्डजों लोगोसे नेशनेल लेभेलावबो मोनसे एखुथा जायगा आवग्रिनो हादों। आरो अल इन्डिया इनभाइटेड टीमफ्रा जेरैबायदि गेलेफैयो गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय आरो आसामनिफ्राय, बे माने जोंनि थाखाय थुलुंगाथाव। आरो बेखायनो आं सानो जे जिकुनु थासारिनि माखासे बिराद खासि बिसि सम थांबाय आरो मोनसे बेबायदि गेम बा इभेन्टखौ खुंफुंनायाव गोबां थाखा फैसा रांखावरिनि गोनां जायो, खिन्थु जि लेभेलाव बयनिबो इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों गासै हारि माहारिनि जिखिनि बेयाव बाहागो लानाय नायनाय माने खौसेथिनि मोनसे नेरसोन, अनलायनाय बिदा फंबायनि मोनसे नेरसोन आरो बयबो बेखौ बे बादायलायनायखौ गेलान्स गल्ड कापखौ जेरैबायदि माने बोजबनानै लादों बियो जोंनि थाखाय समाज आरो हारि दानायनि मोनसे लामा आरो बिथिं होननानै आं सानो। दा बेखायनो देग्लायनि जि गेलान्स गल्ड काप बे मोजाङैनो जाफुंसारबाय। नेक्स्ट इयारनि थाखाय आरो फिन प्रिपेरेसन जाबावनांगोन आरो अरायबो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानायनि थाखाय जोङो गावनि अन ट्रेकआव जोङो बाउसोमनानै हाबा मावलांगोन। आं बेखिनियाव दिनै बेखौनो फोरमायो आरो मुंख्लंफोरनि जि बेसेन भरा जिखिनि बाउसोमनाय बेखौ जोङो मालाबाबो ओरैनो थांनो होआ आरो बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो, बेखौनो इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। ना बेयाव मोननै दिग दङ। मोनसे दिगा जाबाय जायफोर नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार, बक्सिंआनो जा, आर्सारियानो जा, फुटबलानो जा, काबादि, जि लेभेलाव जाया मानो बे लेभेलाव जिखिनि स्कप मोननांगौ, क्वालिटि आरो पारफरमेन्सखौ नायनानै बे स्कपखौ मोननांगोन। माब्लाबा सेलेक्सन प्रसेसआव एसे नेग्लिजेन्सि बा डिसक्रिमिनेसन फिल जानायखौ जोंबो नुवाखै नङा नुबोदों आरो जों फिल खालामबोदों। आरो जेब्लानो बेबायदि नटिस जों खालामदों, सिगांनि समाव बिराद बारा जायोमोन बर' मानसिफोरखौ नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव स्कप होनो नागिराखैमोन, खिन्थु दिनै जों नुबाय जे नेसनेलनिफ्राय इन्टारनेसनेल जुदि रिप्रेजेन्ट खालामनांगौब्ला, स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनांगौब्ला बे एशियान गेम्सआनो होन बा बेलेग गेम्सआनो होन, माने बर' प्लेयार नङाब्ला जि फिल्डआवनो जाया मानो गासैबो एरियायाव बर'आ साफा सानै साथामबाबो जायगा आवग्रिबाय। बर' प्लेयार नङाब्ला दिनै नेसनेल रिप्रेजेन्ट जाया, इन्टारनेसनेल रिप्रेजेन्ट जाया, बहाबा नङा बहाबा थांखायो। दा बेखायनो बे जोंनि थाखाय मोजां दिग। गोदो बिराद बेनि सायाव डिसक्रिमिनेसन जादोंमोन, दा बयबो एसे आउटलुक जाबाय, लिबारेल जाबाय, बयहाबो बुंनो हानाय जोंहा गावनिनो मोनसे आंगो काउन्सिल सरकार दङ। स्टेटआवबो बर' मानसिफ्रानो, बर'नि हान्जायानो सम माने बेयाव एलायन्स हिसाबै थाबोदों आरो पलिटिकेलि बेखिनि इनिसियेटिभखौ लाबोनायनि थाखाय जोङो माने बिथांमोनखौ गोसोखांहोबोदों आरो बुंहोबोदों। गुबुन मोनसेया जाबाय जे साख्रि बाख्रि थिसनथाय जिखिनि एपइन्टमेन्ट बा रिक्रुइटमेन्ट प्रसेस, जायफोर गेलेगिरिया राइट स्कप मोननांगौ, स्टेटास मोननांगौ बा बिथांमोननो बे लेभेलनि स्कपखौ होनांगौ, बे लेभेलावबो जोङो खावलायबाय थादों थांनाय सरकार, आथिखालनि सरकार, जाहाथे बर' मानसिफोरखौ थिसननायनि बेलायाव बा रिक्रुइटमेन्ट होनायनि बेलायाव माने राइट जास्टिफिकेसना जायो, बेयाव नेग्लिजेन्सि जाया, बेयाव डिसक्रिमिनेसन जाया। खिन्थु जोङो रिक्रुइटमेन्टनि बेलायाव एसे नङा एसे जोंनि बर' प्लेयारफोरखौ गुबुन प्लेयारा जि स्टेटास मोनदों बिनिख्रुइ एसे डाउनाव दोननानै बिथांमोनखौ रिक्रुइट बा एपइन्टमेन्ट होनायखौ जों नुदों। बेखौ जोङो मालाबाबो लुबैया। थोजासे आरो साफिसियेन्ट जि लेभेलाव जि माने बिनि मर्यादा होनांगौ बेखौ काउन्सिल आरो आसाम सरकार माने जयेन्ट एफर्टआव बयखौबो लानानै हाबा मावनांगौ होननानै आं खावलायो। गोजोन्थों। बिटिआर नाङैनो थांनाय समफोराव दिनै 26 नाम्बार जाबाय गेलान्स गल्ड कापआ, UN गल्ड काप उदालगुरियाव होयो बे 29 जाबाय।
बेबायदिनो दावहारु बा गुबुन गुबुन जिल्लायाव बड'लेण्ड बा बिटिआर ओनसोलाव जि खुंबोदों जोङो बुंनो हायो जे दुलाराय बर' फरायसा आफादा दखरा आरो रिजनेल जिखिनि स्पर्ट्स एस'सियेसन एबसुनि नेतृत्वआवसो फुटबल आरो गेलेनाया मोनसे लेभेलाव माने गोग्गोमै लाखिनायनि थाखायसो दिनै बे लेभेलाव गेवलांसार मोनदों बै समनि थासारि गावजों गाव माने बेबायदि माने गोरोबलायै बा सैलायै माने एना एनि कनफ्लिक्ट जिखिनि थासारि थांबाय बेबादि गोब्राब समावबो एबसुआ आनसलिक लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव मार्टियारनि मुङाव मुंख्लंनि मुङाव फुटबल गेमखौ फोथांनानै लाखिबोदों आरो दिनै बै कन्टिनिउवास मोनसे माने प्रसेसा थानायखायसो बेफोर सानसेनो जाना फैयाखै दिनै जे दुरान्ड काप खुंनो हादों ISPL खुंनो हादों सन्तोष ट्रफि खुंनो हादों न' डाउट दिनै अल इन्डिया लेभेलाव स्टेट लेभेलाव काउन्सिल लेभेलाव स्कपा बारायदों सरकारा मोनसे डाइनामिक पजिटिभ रल प्ले खालामदों खिन्थु रुटआ जुदि एस्टाब्लिश जानानै थाखायाब्ला बे सानसेनो जानानै फैया दा बेखायनो एबसुनि जि इनिसियेटिभ दिनै बियो फाइनालि मोनसे जाफुंसार महर मोनबाय आरो नैथियाव जिखिनि जोंहा रुरेल लेभेलाव ग्राउन्डबो दङ प्लेग्राउन्ड दङ बेखौ फाहामनायनि थाखाय काउन्सिला खामानि मावदों आरोबाव बांसिन बाजेट होनांगोन बांसिन मोजाङै खामानि मावनांगोन फिसा फिसा लेभेलाव जोङो जुदि मिनि स्टेडियाम बानायनो हायोब्ला आरो दा काउन्सिलनिफ्राय जि मोनसे समस्ति लेभेलाव 40टा समस्तियाव जि मोनसे अडिट'रियाम बानायनाय आरो स्टेडियाम बानायनायनि जि मोनसे इनिसियेटिभ लादों बेफोरखौ जुदि एनादार 2-3 डेज माने इयार्सआव बोसोरनै बोसोरथामाव जुदि मोनसे रड मेप आरो मोनसे एक्सन माने मिशन मडआव लायोब्ला डेफिनेटलि जोंनि ग्राउन्डआ मोजां जागोन आरो बिनि थाखाय मोनसे माने प्लेनिं आरो मोनसे तयार जों खालामनांगोन दा बेखायनो आङो जोंनि लकेल काउन्सिल सरकारखौ